हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंसोरखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थालायबाय दिनै दे र' बेसे लांदोबा एग्र थांस्लाबा बै फिसाया एग्रनो खाथार मानो होनलाय हाया दंखायो बयबो हाखाया आं मिथिखाबाय Itu ya lah. Ay, Diyos ko na. Orang mana kayak orang mana? Coba. Oh, sama bang. Kita beli mana? Beli sih.
deh Ui, rất lúc bây giờ không có lẽ. deh sana ibu aku sama dengan Apa ini suruh? Cahaya kau ini. Ah, besar nak. Kira nak. Kecil